जेफ्रु निनि याबो रांचाक रिचाक कुपलुं तंनाय आफ्रु नों जेसे बरक खामिया पानोसे नों काहामुनि थानाय निनि उग्लबो साइ साइ बरक लाइन रंबै निनि बागै काहाम सानाय साबो निनि बागै चामुं दिफायनि साबो अंनाय पिया जेफ्रु निनि याबो रां पैसा करै नों बरक मुनि सु काहामुंगि तंफानो लुकुरंनि बुसकांगो नों खामिया मकलबे नासिक जाननाय अबनो ताबो चल बै दङ अबाहायनो पिया अ संसार तंगै जों अ संसारनि रायदानो सिवै अ संसार बाय गदालै थांनानै हिंगांके जों पुइला रां पैसानो हामजांगिया ओंनानि नांनाय हामजांनानि नांगौ उजुनते हामजांनानि नांनाय साला फातिकता माइबति नोंग्रा फानो निनि याबो रां पैसा तंखाखै आमसो बायनो नों मोनहै दं पिया अबनि बिसिंगो नों अ संसारनि जं तनो नों तामो चलि दं तामोंगि दं सिनानि हिंगांके रां पैसा तंखाय नों सिगलाक निनि याबो दिने रां पैसा दङ नों जे जानो मुसुमानि नों मानै दङ नों जे मुसुमानि खालायमानो निनि जे मुसुमानि जतसि खालायमानो पिया रां पैसा गरै हिंगांके निनि कायसा कानि मानै निनि जे सिनानि रोंनानि हिंगांके कलमति खिगलायै नों आफ्रु मा सिनाय पिया आफ्रुनो जों जिने रां पैसानि बुसक हिलिक आफ्रु जोंसु बुफानि नगर दंगै बुफानि रां बाय चावै उरि उइ तंथगै तंनाय रक आबो जीवनो दुख सिया कष्ट सिया रां पैसानि मूल्य सिया ए आबनो जों सिनानि हिंगांके पुइला रां पैसानो हामजायगाना नांनाय कबैलामो माहिमनाय नों कबैलामो हिमका हांगाय थिनांगो नों सालजा जों सानाय कुचुगो सगैनाय आफ्रु हिंगांकाय बखरति सावै बर' रगनो नों कक सावै मानो नों अबहाय नों ताबुक जदि सिया रोंया सालो फातिकताम बुफानि नगो माइचावै बेराय तंखा हिंगांके थिनांगो बुइबाय नों सोंजाखुरु नों बनो रिप्लाय रिनानि निनि खबदा तंगलाक बुखुगो कक काइसेपानो फाइगलाक तांगै नों एक्सपीरियंस गरै एक्सपीरियंस तंखा हिंगाय जतनो सिवो आबगिनो निनि लाइफो नों सक्सेस ओंनानि हिंगांके पुइला जीरो बैलेंस बाय नों याकुंबाय मा पासनानि बागै मा चाइतकनाय आबो हिंगांकायसे नों स्टेप बाय स्टेप नों सिनाय रोंनाय आबोनि यागुलो नों जों सानाय निनि थिनां सो आनि कगनो चाजे हिंगांके बा नाखारदि आनो हामजाके बा सपोर्ट खायदि शेयर खायदि कमेंट खायदि नरनि खाचुक सा दानियल लेबरमा नरनि बागै अबहायनो तेबो भिडियो तै फायनाय सो चाजे खांके बा लाइक दिदि कमेंट खायनो तापुक दि तै शेयर खायनो तापुक दि हामबाय।